guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनो थाखाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङै दं आरोना दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आरोना बिदिनो सम मोनबानो भिडिअ फिसा फिसा लाबोबाय थागोन आरोना दिनैनि भिडिअ माबायदि जायो नायलांदोलाय ओमफ्राय दिनै आं ओंख्रिखौ माने अरावसो संगोन आरोना लोगोफोरनि अरा जा मोजां जोंबाय आं दिनै अरदाबावसो संगोन आरोना मा होनो दिनैहाय आङो संगोन साम' ओंख्रि ओमफ्राय बेखायनो अराव संबा गोथाव जायो होनदों नालाय बेखायनो आं दिनै अराव संनोसै नै ओमफ्राय नै अरा जि मोजां जोंखादों आरोना ओमफ्राय नै जोंना खुमब्रा फिथाइया लारि लारि दङ हांसोजों जानो दाउजों जानो हागोन आरो ओमफ्राय नै आङो दायो ओंख्रियासो संगासिनो अराबो जि मोजां जोंखादों आरोना ओमफ्राय आं साम'खौ एवगासिनो आरोना माने एसे साम'खौथ' मोजां एवखाथारनांगौ नालाय गोबाव माने एवबाय थानांगौ आरोना ओमफ्राय दायो आङो बेखौनो एवगासिनो आरोना आं बेयाव हालदै संख्रिल' होदों आरोना जेबो होथ'वाखै ओमफ्राय बेखौ एवबाय थागोन आरोना आं अरदाबाव बारा सङा आरोना बारा सङा माने संखायाखैमोन आरो ओमफ्राय दिनैहाय संनो लुगैनानै संबाय ओमफ्राय आङो सबायजों जायाखै आरोना साम'खौ अनलाजोंसो जादों बिराद गोथाव मोनो आरोना आङो अनलाजों साम'जों गोथावथार जायो ओमफ्राय सोरबा जायाखैबा जानो रोङानो नाय ओमफ्राय दायो ओंख्रिया आंना मा होनो मोनहां जाबाय आरोना आङो अन होनाय बायदिसिनाफोरखौ आं माने भिडिअखौनो लाजोबनो हायाखै ओमफ्राय संख्रिया माबायदि जाखो आं बेखौ साखि नायनानै नायगोनसै आरोना ओंख्रियाथ' मोनबाय ओमफ्राय दा आं साखि नायग्रोबाय आरोना संख्रि नांगोन ना नाङाखै ओमफ्राय आं बिराद टेस्टि मोनदों आरोना ओंख्रिखौ अराव संनानैबो मोजां मोनदों आरोना आङो जिरायनानै आराम संबाय थानो हायो आरोना मोजां मोनदों आरो ओमफ्राय नैबे आं माबा बिलाइखौ होनोसै आरोना गंगार बिलाइखौ बा गंगार दुन्दिया ना मा होनो बेखौ हरगोन ओमफ्राय दा संख्रिया एसे खम जादों नालाय बेखौ हरबाय आरो आङो ओमफ्राय दा आङो गंगार दुन्दिया बिलाइखौ हरनोसै आरोना फाइनालि आंनि ओंख्रिया होमबानो फुरा मोनथारबाय आरो गोजां बोथोरावहाय अराव ओंख्रि संनो बिराद मोजां मोनो आरोना आङो अर सायथावनो ओमफ्राय नै लोगोफोरा आंना ओंख्रिया दायो जाबाय आरोना ओमफ्राय आङो टेस्टिखौनो मोनदों आरोना ओमफ्राय मा होनो साम'जों अनला नालाय ओमफ्राय बेखायनो बांद्राय आथा खालामासै आरोना एसे लाव खालामबाय माने बे गिसि जाबाथाय आथा जायो नालाय ओंखायनो ओमफ्राय आङो दायो साम'आ माबायदि जादों बेखौ साखि नायनोसैलाय आरोना जि जानो हाखायो आरोना आङो ओमफ्राय आङो दायो जाबाय आरोना ओमफ्राय बिराद बन सुबाय आङो नै हांगारानो जि बुरजा जालायबाय नै अरदाबाव गोसोम जालायबाय अरदाबानोबा ओमफ्राय दायो आङो ओंखाम जानोसै आरोना रेडि जाबाय नै जानोसै मा होनो माबायदि मोनजायो नायनोसैलाय आरोना माने आंथ' ओंख्रिखौ साखि नायनायाव मोनथिखादों आरोना ओंख्रिखौ आं टेस्टि मोनदों ओमफ्राय दायो आङो जासिगोन आरोना टेस्टियानो जाखादों आरोना
जादों आरोना आङो बिरादनो। थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो।